मिजिं दिनै पार्टी खालामनानै माबायदि मोनदोंब्रा गोसोखौ बुंख'नो हाला मोजां बिराद मोजां बेबायदि जमा जमा पार्टी खालामनायाव बेलेग मोनसे मजा दङथ' आं दिनैसो मोनथिदोंथ' थारमाने नोङो उन सिगां मालाब्लाबो सोबफेराखैमोन थारमाने नोङो माब्लाबाबो लोंफेराखैमोन गैयालै देरहा उन सिगां माब्लाबाबो लोंफेरनोबो मोनाखै सोबफेरनोबो मोनाखैमोन आं इन्जय बिराद इन्जय आं दिनैनिफ्राय सानफ्रोमबो बिदिनो पार्टी लोंग्रा जानोसै हिन्जावा मोथिब्लानो खिथु खि लाना खारनांगोनलै गुमै मोनथियाखै हारे बैनाय खोन्थानाङाब्रा नोंबोनो खोन्थानाङा आंबो खोन्थायाब्रा नोंनि हिन्जाव दावखानो आंबो खोन्थाया रावबो रावनिबो हिन्जावनो खोन्थालायनाङाब्रा बिदिनो सिरि सिरि लोंखोमालायबाय थागोन जोंहा माथोखाय इसां खस्थ' मावो जोंफोर हौवाफ्रा सम सम बिदि पार्टी जानायालाय माथो लस जायो जोंनि हिन्जावफोराथ' रसा नांना थानाङाखैना आंना हिन्जावा मिथियोब्रा आंखौ लोङो होनना मिथियो न'आव थांब्लाथाय आंनि हिन्जावा आंनि खुगाखौ मोनामसुयोब्रा माब्लाबा माब्लाबा थगायनो हायालै आं आच्छा नंगौना ओमफ्राय हिन्जावा मिथिब्ला नोंखौ मानजिया जायोब्रा मालाबा मालाबा नांलाय खमलाय जायो मालाबा बुनो नागिरनानै सिगिना दोनो एसे सिगिदबनोबो नांगौलै हिन्जावफोरखौ अलंबार जौ आन्थाल' लोंनानै थानोसै गारग्राखौ गारग्राया लाबोआखै गैयालै आं दिनै बावबोबाय आं तासखौनो बावबोबायना दिनै दे गाबोन गेलेनोसै बाबा तासबो गेलेबावलाय नोंसोरो आं तास गेलेनो रोङाब्रा आंबो गेलेना नायगौमोन ना जाम्बा माखौ सिन्था खालामदोंब्रा नोङो जों थासान्दियाव गाबोन फैल' नोङो गाबोन तास गेलेनोब्ला गुमै डिउटि थांनाङालै डिउटि थांनाङा बेसेबां थांगोनब्रा डिउटियाव बेसेबां मावनो गाबोन फै फोरोंगोन आं जों सानैजों लोगो जागोन बिगुमै बिबोनां बिसोरहा बिदा फंबाय लोगो जाथों गाबोन सोर देरहायो सोर जेनो नायगोन आयै नों बेयाव मानो फैदों थैबायलै दानाबा मा जाबावनांगौ जाखो आयै जोंखौ बेयाव दं होननानै नों बोरै मिन्थिखो आयै नोंसोरो बेबायदिसोना र' अलंबार मा जाबावनांगौ दानिया खारदो मा थाबाय थाखो खारदो गुमै फैदोलै नङाबा दामजासिगोन जाराय नंमारलालै खारनांसिगोन बबेयाव खारनो नागिरदों आंखौ थांदों बायदि मोनदों नामा नोंसोरो दरजासो फानहैदों आङो बैथिंलाय लामा दंना गैया जाखोब्रा आयै मा खालामनो नागिरदों नों जों जौ लोङाखैथ' आयै बबेयाव खारनो नागिरदों दिनै गवा नोंसोर आंजों मालायनि फिसाबाबो आंनि फिसाबाबो गवा नोंसोरो दिनै आयै मालायखौहाय मानो बुलाबायदों आयै मा खालामनाय जादों देरहा नोंसोरसो आंखौ लोंनो लिंना लाबोदोंलै बासायदोलै आंखौ आंनि आखाइनिफ्राय दिनै रावबो बासायजाया आया अलंबार नोंनि आइया हासुग्रायावनो जोनानै होबाय आया गवाथ' नोंसोरो दिनै गवाथ' नोंसोरो मोजां खामानि मावनाय जायाखै आयै मालायनि फिसाखौलाय मानोथो बुबाय थाखो आयै फिफा जालायनाय फिसालाखौनो बुबाय नोङो आखलासो खोन्थागोन बुनांगौ ना बुनाङा नोंसोर बायदि फिसाखौ नोंसोरखौ दिनै गाराथ' आङो ओइ नोंसोरखौ सालाय बेफोरबायदि दा सुवा जुमाय सिगारेट लोंनोसो खांदों आं ओइ बहा खारनो नागिरदों नोङो आयै सरि आयै निमाहा दिनैनिफ्राय लोंथारला नोंथ' बांसिनसो मोननांगौ बिदिसो नोङो लोङै जायै थांनानै हिन्जावखौ दम हैग्रा आयै दिनै नों आंखौ बुबाय आयै सिं बोरै माग्रा गाबदों लाजिया साला मुर्खफोर नोंसोरखौ मोजां संसार जाथों होननानै मोजां मानसि जाथों होननानै हिन्जाव होफैबाय नोंसोरनो गथ' गथाय दङ नोंसोरो मोजां संसार जानो नालागि नोंसोरो बेबायदिसो गाज्रि लामायाव आगान होदों हाबाब ओरैबायदि लोंबाय आरो बिसोरो ओरैबायदि लोंबाय फंसे फंनै बुनायावनो गोलैना थाजोबलायनाय अबस्था जानानै दंमोन आरो बिसोरो माबायदि जागोन बिसोरनि जिउआ माबायदि जागोन बिसोरनि संसारा हाबाब साब्रैमोनथ'
आं सासे बहा खारखो बेलाय खारलांबाय बे मोख्रा बुन्दा सासेया बबेथिंबा खारलांबाय बियो र'ना खारनानै गगोन बायदि मोनदों नामा हाबाब आरो बे गोमथायाथ' दाखालिबावैसो हाबा खालामथारदोंमोन आयु हाबा जानायानो दान मोनसेबो जायाखैदां दानो बेबायदि जाबाय बियो र' गोमथार र' नोंखौबो हिनजावनो खोन्थानो हरनोसै आं हिनजावजों दामजाथों आरो बे सासे खारखोमानायाथ' ददेनि फिसाइ बायदिसो नुदों आङो र' बेखौबो हिनजावनो खोन्थाना हरगोन आं साला आंजों बुजानो गबालाय माथो जानो हिनजावनो दामथों बेखौ देरहा नोंखौ आं बिदि जागोन सानथाराखैमोन नोंखौ माब्लाबाबो बे लामायाव आगान होगोन होननानै सानथाराखैमोन आं नोंसोरो थाखा फैसा खामायनो नाङाखै खस्थ' मावनो नाङाखै बिमा बिफाया आलो अननानै नोंसोरखौ जाहोबाय थानायखायनो नोंसोरनि खर'आ देरबाय हा नोंसोरनि खर'आ देरबाय नै दिनैनिफ्राय नोंनि नोम्मा नोम्फाया फिसिबावगोन नोंसोरखौ नायबावगोन नोंसोरखौ बिमा जाम्बिया साला अननायजों अनब्रेनानै दोनदोंमोन नोंसोरखौ दिनैनिफ्राय अनबावगोन आं नोंसोरखौ खोनादोंना खोनाया ना लोंनानै थरानो गैला आं मा बुंदों खोमाफ्रा खोनादोंना खोनाया दिनैनिफ्राय मा मावनानै जाहोयो हिनजावखौ जाहो मा मावनानै फिसाखौ फोरों आं दिनैनिफ्राय मिथिला आरो बे सासे सैमा ओरैबायदि लोंदों आरो ओरैबायदि लोंदों आयु बेसेबांबा गोजानाव थिखानो हाङानो मोनाफैदों मानसियानो थरानो गैला फंनै बुजागासेयावनो मानसियानो सेलथेब राखाना थाबाय ओरैबायदि लोंदों आरो बियो आयु साला सैमा नोंथ' सासे लेखा फरा गोरों साकरि मावलायनाय फिसा नों बेबायदि जानो समायाथ' हाबाब मा जाजोबखो आंनि फिसाया मा जाजोबखो सासेबो मोजां फिसा उजियासै साला गाव बेबायदि आखलनिखायनो हिनजावखौबो दाबोसिम मोजाङाव लाबोनो रोङाखै बियो हौवायानो बिदि हिनजावलाय बहा मोजां जाना बेनिखायनो हिनजावाबो साला संसारनि सिखाव संसारनि आग्लायनाय हिनजाव हौवाया जेरै हिनजाव बिसोरबो मिलायथारदों बिसोरखौ दायो बुखिनायनिफ्राय बुखियानो मोजां आंनि गारमाफ्रासो साजोबगोन दायो बिसोरखौ होख्राव रायबाय थानाया गैया दायो बिसोरखौ रायबाबो बुबाबो जेबो खामानि होनाय नङा निसाया खाथों फैथों बिसोरो न'आव माबायदि न'आव हाबफैयो बिसोरो नायगोन आं बिसोरखौ था नोंसोरो बेयावनो लोङै जायै थैनानै था र' मिजिं नों खारदोंना नों खारनानैलाय बहा गनो नै हिनजावनो खोन्थाहैनोसै आं नोंखौ फै नोंसोर दा न'आव फै नायनि आं नोंसोरखौ निसाया खारग्रो दाथ' नोंसोर निसायाव दङ ना जेबो बुंलासो आङो बे हौवाया दिनै मानो एसेबां लेट सानफ्रोमबो डिउटिनिफ्राय थाब फैयो दिनै मानो सफैदिया बियो ओइ ददे मिजिङा फैबाय हा नोंसा मिजिङा न'आव फैबाय गैया दाबो फैयाखै सानफ्रोमबो बे टाइमावनो फैयो बियो दाबोसिम सफैया माथो बेखौनो नेनानै दङमोन आङो फैया दिनै फैनाय नङा बियो ददे मिथिगौ जोंहानि मोसौ मानै आरो नोंसानि मोसौ मासे आरो गोमथा सासे साब्रैजों लोंगासिनो साथामा दामजाबाय आंजों नोंसानिया खारग'बाय मा नंमारगौ ना मादै औ नंगौ दा फैबाथाय सिरि खुगाखौ मोनामसुग्रो ओमफ्राय डाइरेक्ट सों जोंहानि मोसौ मानैयाबो दा सिरि न'आव हाबफैखोमानो हागौ बिसोरखौ दिनै न'आव सोआथ' आङो थांनोसै आं बेनिखायनोसो बियो दिनै दाबोसिम सफैयाखै आरोना फैग्रोथों बियो फै नों दे आंखौनो दहायनिफ्राय नेना दं नामा बबेयाव जौ लोंहैया नोङो हा बबेयाव पार्टि खालामहैया नोङो सोर खोन्थाया नोङो नों मा गोसारो लोंमारदोंसो थै बहा लोङाखै सोरनिफ्राय मिथियोब्रा जानो लोङाखैलै आं ददे लोङाखै आं लोंखाया माथो नों आंखौ मिथिखायो आं जौनि गुन्दखौनो लानो हाया आंलाय मा लोंनो लोङाखैथ' आं नों आंखौ थगायदों नोङो लोंखायो नोङो साला गोदो सेंग्रा टाइमावबो लोंखायोमोन नोङो बेनिखायनो साला नों दाबो लोंदों बेयानोसो साला आंनि खर' हमलायनानै समाय लादों नोङो आं जौ लोङा होननानै दालाय मानोथो नुजाखो नों जौ लोङा होनाया दरे ओइ दिनैसो लोगोफोरजों एसे लोंहैफादोंमोन लोगोफ्रा लोङा होनबाबो थुथाबना होयो सोर लोगो बियो नों लोंनो गोसो गैयाब्ला नोंखौ दौथाबनो हालायनाय नोंनि गोसोआ दिल्ला नङाब्ला
दे दिनैनिफ्राय लोंलालै आं लोंमारला फोथाया आङो फोथाया आं मानसिखौ खनसेल'सो थक्का होनो हायो बारा होनो हाया नों दिनै आंखौ बिराद गिदिर थक्का होबाय नों दिनै आंखौ बिराद हामा थगायबाय थालां जाला आं नोंजों संसार खारनोसै आङो जाला आङो नांलानो नों बायदि जौ फेग्रा हुवाखौ आं मोजां मोना बेफोरबायदि हुवाखौ नों गैयाबाबो थांना थानो हागोन आङो खोनासं नोंनि नोम्मायारि माबाखौ मोजां मोनखाया आंखौ सैखाया आरो बेनि सायावनो नों जौ लोंबावदों फिकुनजो गाज्रिब्लाबो हुवा मोजां होननानै बेसेबां धर्ज हमनानै दङमोन आङो दिनै बे धर्जखौबो नोङो सिफायबाय आंखौ दिनैनिफ्राय नागिरनोबो नांला आंखौ बावदो आं दिनैनिफ्राय नोंनि थाखाय थैबाय थादो नोङो दरे फैथों बियो दिनै साला जौ लोंदोंना बियो दिनै फैथों दावखालै हा मानसियालाय मा फाख्रा सिख्रा दाग जाजोबखो आरो आथिङाबो बुद्रुसो फैदों मा जादों बेलाय सोरांसि फिकुनजोजों बुजादों होनदोंमोन ना हायदै दावखा आंनि आथिं थोंसेया गारिजों एक्सिडेन्ट जानानै लोरिबाय आयदै आंखौ हमफैदो दावखा नोंनि आथिङा एक्सिडेन्टजों लोरिदों ना सोरांसि फिकुनजोजों बुजानानै लोरिदों दावखा नङालै गारि एक्सिडेन्ट जानानैसो लोरिदों थगायनो जायगा मोनाखै आंखौ हा थगायनो जायगा मोनाखै मानोथो आथिं थोंसेल' लेंग्रा खालामनानै दोनखो फारनैखौबो लेंग्रा खालामना दोननांगौमोन मोजां मोनगौमोन आङो हामालै दावखा आथिं थोंनैबो लेंग्रा जाबा आं नोंखौ बोरै मावना जाहोगोन थौदो थौ दावखा आंखौ लाना थौदो थौ गोजौआव आं उन्दुनोसै खर' सासोदों साकर नोंनि साकर दरखा जाखादों मासे जुमाय मोनामदों नोंलाय मानसिसो जाखो ना मोसौसो जाखो हा नोंनि बे आथिं थोंसेखौबो सिफायदों होलाय दावखा मा खालामखो नोङो दासो समायदों जौ लोंग्राफोरनि आथिङा बेबायदिनो जानांगौ खोनासं आं जौ लोंग्रा हुवाखौ मेगन थाइसेजोंबो फसाया नों बायदि हुवाया आंनि आखायाव फाथै जाबलायनाय बायदि दङ थादो नोङो दिनैनिफ्राय हारसिं आंखौ नों दिनैनिफ्राय नागिरनोबो नांला आं दिनैनिफ्राय फ्रि आं खारनोसै दावखा र' आंबो थांफागोन र' दावखा र' नै बिहामजोफोर खोनासं बे मोसौ मानैया ओरैबायदि लोंदों सिखारनो हालायै अबस्था खोनासं बिहामजोफोर नोंसोर सानैबो बे मोसौ मानैखौ न'आव दासो आरो आंनि बुंनायखौ मानियालासे जुदि नोंसोर हुवाफोरखौ न'आव सोयोब्ला नोंसोर सानैयासो आंजों मोनगोन अलंबारा फिसा सासे मोनलायनानै दासो बेबायदि जाबाय जोमै देरहाया आंखौ सिगांनिफ्रायनो सिं गोबां बाहायबोबाय आं आरो दा बिजों बाहायजाला जोमै फिसा हिन्जावाबो हस्टेलावसो दंहैखायो आं बाहेरायाव ओंखारलांनोसै आं बे हुवाजों थाला बे हुवाया सोलायनाय नंला आं बेजों थाबाय थायोब्ला आंबो गाज्रिसो जाफागोन गावथ' गाज्रि जाखाबाय आंबो गाज्रि जाफागोन बेजों थाबाय थायोब्ला बेनिखायनो आङो गोजान जायगायाव थांनानै थाखाबो खामायहैनोसै फिसानि थाखाय जोमै नों न'आव थायोब्ला थादो दे आं ओंखारलांनोसै हुवा फैयै सिगाङावनो ओंखारलांनोसै आं सोरांस्रि आंबो थांफागोन आंबो थाला बे हुवाजों माबा मोनसे फिसा दाय मावबानो आंखौ खालि रायो बुयो बियो आरो दाथ' जुमाय फेग्रासो जाबावबायब्ला माबा मोनसे दाय मावबा आंखौ थैया थाङा बुगोन बियो सोरांस्रि आंबो थांफागोनाय आंबो बारा सुखुखाया जुमाय लोंनाय मानसिफोरखौ आंबो गाज्रियालाय आं गावखौबो मोजां होननानै बुंनानैबो लाया मानोना आंहा खावलु खावला बेफोरनो गाज्रिखा नालाय अब्लाबो आं गाज्रिब्लाबो आं बेफोरबायदि लोंनाय जानायावहाय बारा साबजानाय गैया सोरांस्रि नों जेराव थाङो आंबो बेयावनो थांफागोन नाङाहाय बालांनो बेबायदि जुमाय फेरुवा हुवाखौ अब्लालाय माथो थौदो सानैबो थांसै जोङो दानो ओंखारलांखानांसिगोन दा दसे थानानै सफैनोबो हागौ बिसोरो आरो बिसोर फैयोब्ला जों गावनि हुवाखौ माबायदि न' सिङाव हाबनो होआलासिनो थागोन आरो आइया मा बुंदों बिसोर सानैखौ जुदि न' सिङाव सोयोब्ला जोंसो मोनगोन होननानै बिसोरनि थाखाय जोङो मानो रायजानो बुजानो थौ एनाव गैया तेनाव गैया जों खाथ्रानोसै थौदो